मारनाय इदिनो गासैबो बिसोरो बिदिनो सुजोबदों बेनिखायनो फैबाय थानाय समफ्राव जिहेतु बिपिएफ दला भबिष्यत गैलिया गोबां ससियेल मिडियाफ्राव नुदों जानांगौ हा सेख'लायनाय अदालगुरिनि अराङावहाय बर'नि हाखौ हारसाफोरा हाखौ सेख'नो नागिरनाय मोनसे भिडिअ क्लिप गोबाङानो नुदों जानांगौ थारैनो बैयाव जाथाया मा जामाने मानो बेफोरबायसा हा सेखलायनाय जाखो गोबां दावराव दावसि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला टटेलि मिथिनानै लानो हागोन बेजोंनो लोगोसे इउपिपिएलनि वर्कार बिपिएफ दोलोखौ लानानै गोख्रों रावजोंहाय थांखिनानै बुंनाय जों नुनो मोन्दों आरो गोबां खोथा बिथाङा मख'नानै बुंनाय जों नुनो मोन्दों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो बे जाथाया मैया अकस्मात जादों बोरै जाखो माने बे हायाथ' जोंनि गामिनिनो रायजोनिखामोन खारन आसि सननिफ्रायनो बे माबाया रायजोनिमोन खारन गथै डकुमेन्टसा दंजोबोमोन खारन जों खाजोना होबाय थायो बेनिफ्राय जों महिला समितिनि बिसोरनो जोङो 20 बोसोर आगोलावनो जों बे महिला समितिफोरनो जाहाथे बिसोरो महिला समितिया जाहाथे जि दानानै फालि दानानै फाननानै जाहाथे गामिनि डेभेलप खालामगोन आरो बयखौबो खौसेथि लाखिनानै जोङो जाहाथे गरसे गरनै मोनजागोन होननानैहा बिथांमोना बेयावनो माने इसान दाबाय थायोमोन बेनिफ्राय दा बेहाय अकस्मात जिथु हारसाफोरा फैनानै बिहु फाथिनो थाखाय बिसोरो बुखुफैबाय खारन सोङाखै जोंखौ रायजोफोराखौबो सोङाखै रावखौबो सोङाखै बिसोर फैनानै अकस्मात माने बेराफोराखौबो खारजोबदों आरो फुनानै गयखौ फुनानै गारहरदों दा बे फुना गारहरनायावहा जोंनि गामिनि दा महिलाफोराबो फैबाय फैनानैहा जाहाथे जों बुंफैदोंमोन जाहाथे मानो फुखो बे गयफोराखौ मानो फुदों आरो बे बेराखौ मानो फुना गारहरखो होननानै बुंनायावहा बुंदों जाहाथे बे हायाव जोङो बिहु फाथिगोन आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि होननानैहा बुंदों दा बेयावहा जोंनि गामिनि जिथु आइजो माहारिफोरा फैनानै बुंदों जाहाथे जोंखौ सोङालासिनो मानो बेबायदि खालायखो नोंसोर जुदि बिहु फाथिनोमोनब्ला जोंनियाव मानो सोङासै जाहाथे जों सोंनायमोनबा नोंथांमोना जुदि सोंनानैहा सावरायनायनि गेजेरजों जों बे माबाखौ होनाय जागौमोन होननानैहा बुंनायावबो बिसोरो नोंथांमोननि बेयाव जेबो अधिकार गैया होननानैहा बुरला बुरसि खालामनानैहा बेराफोराखौ सेफाय सेसि गारहरजोबदो आरो दा बेथ' बिराद मोनसे दुखुनांथावना खारन जोङो बेखौ दुखु नांदों खारन जोंनि हायावनो जुदि बेबायदि अयथासार बाला आरो बेबायदि खालाय जायोबा जों बर' माहारिनि माबाया मानि जथा माहा थागोन आरो गामि गमामायैनो जोंनि बर'निनो रायजोनिनो हाखा बियो आरो बे खेथिबो मावबोबाय थायोमोन आसि सननिफ्रायनो बेनिफ्राय महिलाफोरा जिहेतु बिदों बिनाय हिसाबै जोङो जाहाथे डेभेलप जाथो गामिया मोजां जाथो होननानैहा जों बे माबाखौ होनाय जादोंमोन महिला समितिनो जोंफोर जेननाय पार्टिनि मानसि दै इउपिपिएलनि मानसि जों जेनदोंब्लाबो जों दिनैसिमबो मिनि खुसियैनो दङ खुनु टेनसन गैया खुनु दुखु गैया खुनु दाहा गैया खिन्थु नोंथांमोनखौ नुबाय जायफ्रानोखि देरहानाय पार्टि बिपिएफनि पार्टिनि दैदेनगिरिफोर इउपिपिएलखौ ओरैबायदि फेजेननानै रंजानाय लादों मोसादों रंजादों खाना जादों जुमाय लोंदों अमा सिथारदों बोरमा सिथारदों नोंथांमोना रंजानायनि गेजेरजों इउपिपिएलनि मावथिफोरखौ जेरैबायदि माने नाथ्रोद जेरैबायदि जंखायबाय थादों जेरैबायदि जंखायबाय थादों लासिसिं खालामनो नाजाबाय थादों जेरैबायदि नोंथांमोना बखिबाय थादों बोरो इउपिपिएलनि बखिग्राफोरा गिदिर गिदिर लेक्सार होग्राफोरा अबाव गोमाजोबखो होननानै बुंदों दिनै आं फैबावबाय बुंनो गोसो गैखाथारामोन आं थेवबो बुंनो फैबाय नोंथांमोना रंजा फैबाय थानाय समा मारै जानो थांगासिनो दङ बेखौथ' बयबो मोनथिजोबबाय बेखौथ' मा बुंबावनो आरो बिपिएफआबो भबिष्यत गैलिया जेनग्रा पार्टिनि गोबां मावथिफ्रा सावरायदों इउपिपिएलआव जिहेथु जेनबाय बिपिएफआनो लास्ट मोनसे अपसनमोन
नाथाय BPFआवबो भबिष्यत गैला जाहैदों BPFआव थांनानैबो जेबो मुलाम्फा गैया जाहैदों BPFआव अलरेडि होंगो दोंगो मानसि जाहैजोब्बाय माने BPFनिया ओरै जाहैबाय माहाजोननि न'खराव बै गोरिब गुन्द्राफ्रा आलासि जानो थाङोब्ला जेरैबायदि बेबहार खालामजायो दा बिदि जाबाय आरोखि ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव जिहेतु BPF दला भबिष्यत गैलिया BTCआव BJPआ फैनो हासिगौ BPFआव खामानि मावनानै जगदान जानानै जेबो लाब जाला अलरेडि BPFआव होंगो दोंगो गोबां मानसिफोर दंखाजोबो बिथांमोनखौनो मेनेज खालामजोबनो हागोन ना हाया बिनि खुनु गिरान्थि गैखाथारा आरोखि ओंखायनो बयबो सानदों बुजिदों BPFआव थांनानै जेबो मुलाम्फा गैया ओंखायनो BPFनि अपसना कमप्लिट माने चेप्टार क्लोज जाबाय दा बेबायदि बाथ्रा आरो नोंथांमोना मोनथिना मोनथिया आं बुंनि बे खेबनि एसेम्बलि इलेक्सनाव UPPला जेनदोंब्लाबो अदालगुरि समस्तियाव मानगोनां बिपिन बर' बिथाङा जेनदोंब्लाबो दा भैरबकुन्द समस्तिनि रिजाल्टखौ नोंथांमोनहा नाय भैरबकुन्द समस्तियाव रेहन दैमारिया अलरेडि जेनखाबाय BPF सरकारा दिनैसिम 7 मास जाफैबाय दै बे 7 मासाव रेहन दैमारि बिथाङा लुकेलाव जेबो खामानि मावनो हाखाथाराखै ओंखायनो बे खेबनि एसेम्बलि इलेक्सनाव रेहन दैमारिखौ भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफ्रा नायनो बाबाय रेहन दैमारिखौ फेजेननानै गारबाय नो डाउट बिथाङा एसेम्बलियाव देरहादों किन्तु रिजाल्टआ UPPला मानाव गेदेर बिपिन बर' बिथाङा हारसिङैनो भैरबकुन्द समस्तिनिफ्राय 22,000 भट मोनदों अब्ला नोंथांमोना साननानै नाय रेहन दैमारिया भैरबकुन्द समस्तियाव भबिष्यत दंना गैला रायजोफोर रेहन दैमारिखौ भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफ्रा नायनो बाबाय रेहन दैमारि बिथांखौ फेजेनबाय ओंखायनो UPPLनो भैरबकुन्द समस्तियानो 22,000 गथा भट होहरबाय आरो दा रायजो राजा नोंथांमोन बेखिनियानो नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला निस्सय बुजिदों जानांगौ उदालगुरिनि जितु अराङाव मोनसे जितु जाब्रबथाय दुंहाव थासारि जे हा सेदलायनाय गुबुन हारिया बर'नि हाखौ सेख'नाय ना बेनि सायाव आं बांद्राय गोलाव भिडिअ खालामला जितु नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय बेजोंनो लोगोसे UPPLनि बर' लाइमोन वर्कार बिथाङा गोबां खोथा बुंदों BPF दोलोखौ लानानै आं बेनि सायाव बांद्राय कमेन्ट होआ जास्ट नैबे खोथाखौ आं बा नैबे पइन्टखौ जे बिथाङा BPFआव भबिष्यत गैला BPFआव थांनानै जेबो मुलाम्फा गैया होननायखौ आं बेनि सायावसो बुंनो सानदों गोबाङानो गोबां माने खौसे जानायखौ गासिबो लुबैयो आरो गोबां बर' रायजो राजा गासैबो खौसे जानायखौ लुबैयो नाथायबा बिथाङा मा बुंखो BPFआव थाङोब्लालायनो जेबो मुलाम्फा गैला बिथांनि जितु पइन्ट बेखौसो आं बुंनो थांदों जुदि गासैबो जुदि खौसे जानायखौनो लुबैदोंब्ला लुबैमारदोंमोनब्ला UPPला जितु दा MLA इलेक्सनाव जितु 0 जानानै थांबाय बा जेननानै थांबाय अब्लाथाय बेयाव मोनसे जितु प्लास पइन्ट जुदि खौसे UPPलनिफ्राय BPFआव बेफोरबायसा खालामालासिनो जुदि खौसे जामोनब्ला मा जागोन आं बेखौसो सानो नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनांगोन